मोनसे गोजोनथाव रादाब NIA केस नांनानै जोबथेसालियाव थानाय 4 बारग' NDBफोरा उदां जाबाय होननानै एक्स NDB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय फोरमायना होदों। आयदा एबा खौरां लानानै जों दिनै खौरां मेल खुंनाय जादों। बिनि जाहोनानो जाहैबाय जोंहा थांनाय 24 तारिख 10/2024 बेवहाय NIA स्पेशल NIA केसफोरनि माखासे हियारिं दंमोन। बेखौ लानानै जोङो दिनै खौरांगिरि मेल खुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा थांनाय 2024 मायथाइनिफ्राय जोंहा NIA नि माखासे केस जानानै थानाय सा 52 बिथांमोना NIA नि फार्स्ट ट्रेकआव सोलिगासिनो दंमोन केसआ। दिनै बिथांमोना फैयै फैयै दाखालि थांनाय 24 तारिख 10/2024 आवहाय बियो हियारिं जाबाय आरो मैया 30/1/2015 बेवहाय डेट अफ जाजमेन्ट जादों। बे जाजमेन्टआवहाय जोङो अनारेबल गुवाहाटी हाइ कर्टआवहाय जोङो हाइ कर्टआव एपिल खालामदोंमोन सा 8 हिसाबै। सा 8 जनखौहाय जोङो गुवाहाटी हाइ कर्टआवहाय बिथांमोनखौ बेल होनांगौ होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा थिग बेबायदियैनो सा 8 निफ्राय जों दिनै सा 4खौहाय जोङो दिनै बेल मोननायाव सक्षम जाबाय। बिथांमोननि मुङानो जाबाय फारियै अजय बसुमतारी, बि बुहुम, सन अफ बलेन्द्र बसुमतारी, भिलेज दुलिगाव, पस्ट अफिस बासुगाव, डिस्ट्रिक्ट चिरां। 2 नम्बराव दङ दिलीप बसुमतारी, बि बिरबायसा, सन अफ सलेन्द्र बसुमतारी, भिलेज थाइसौबारी, पार्ट 2, PS बिजनी, डिस्ट्रिक्ट चिरां। 3 नम्बरावहाय दङ नितुल दैमारी, डि नायहाब आरो सन अफ जगेश्वर दैमारी, भिलेज हरिम्बापुर, PS ढेकियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। 4 नम्बरावहाय जुलियास बसुमतारी, बि जुजाइ, सन अफ केमाय बसुमतारी, भिलेज नंवान जियागुरि, PS ढेकियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। बिथांमोननि केसआ 2/2015 बिथांमोना बे केसआवहाय जानानै दंमोन। दिनै मैया 30/1/2025 मायथाइयाव बिथांमोना अनारेबल गुवाहाटी हाइ कर्टनिफ्राय दिनै बेल मोनबाय। बिनो गोजोनथाव बाथ्रा। दिनै बिनि थाखायनो जोंनि एक्स NDB वेलफेयार एसोसिएशन आरो लोगोसे जोंहा मानगोनां BTR नि चिफ सार प्रमद बर' सार, लोगोसे जोंहा BTR नि EM रन्जित बसुमतारी सार, जोंहा डेपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारी सार, सान हर बिथांमोननि नाजानायाव दिनै बियो गिबि खेब NIA नि स्पेशल केसनिफ्राय मोनसे जोङो बेल एबा जागायजेननाय जोङो दिनै 4 जों बेल मोननो हाबाय। बियो जोंनि थाखाय जोबोद गिदिरथार बाथ्रा। बेराफारसे गावनि फिसायनि उदां जागोनखौ आसा खालामनानै नेनानै दंमोन, नाथाय मेगनाव मोदै। जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन, हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन। जोंना रिजेक्ट जाबाय। आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो। बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो। जेला बेसे गोबाव जाखो? दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय, 11 हाबबाय आरो। नोंनि फिसाया NDB-मोन नामा? NDB-आव दंमोन आं। बबे जायगायाव दंमोन? बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन। ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन। सारेन्डाराव एरेस्ट देखायदों। दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो। बबे जेलाव दं? गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं। सिगाङाव माबायाव दंमोन, क'क्राझार जेलाव दंमोन। ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो NIA फोर बिजिर। नोंथाङा गथ'फोर दं? गथ'फोर दङ, फिसाजो 2, फिसाला 1 बिदि दं आरो गथ'फोर। न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो। नांगौ रोखोम फरायनो, गाननो जोमनो, जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो। दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ। बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ। दिनैसिम 10 बोसोर जालांबाय, जोंखौ रावबो खबरानो लाफैया। फिसा फिसौ गोदाव सोराव जानानै दङ। आब'ना गामिया बहा? बिजनि बेसरगाव होनो आंना। सरकाराव जिहेतु NDB-नि दैदेनगिरिफ्रानो दङ,
दा बिटिआर प्रमद बर' दङ बिथाङा बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं